नोंथाङा माथो मोनदों? बिराद गोजोनदों जोंनि बर' कालसारखौ ज' नुफैनानै। नोंथाङा जालु जाला जानानै माथो मोनदों? उखैनायखौ माबानाय मोनदों मा मा दं जानायाव? ब्रेडजों आरो बेदर आरो फस्ला। बरिया नोंथाङा जाजोबनो हागोन ना हाला जाखो? हायो बिथांमोनहा रावबो गारनायाव गैया, जाजोबगोन स्लिम जाजोबनानै जाहाथे थाङो। नोंथांमोनखौ आंनि जि ब्रह्म बड'सा चेनेलाव बरायबाय। दा आङो दंफैयो दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लांदां बैसागु फोरबो फालिनायाव। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अननानै आरो चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना जयैनो दतमा ओनसोलनि गासिबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो फैनानै बे रंजाथायाव बाहागो लाफैदों आरो नोंथांमोना नायनो हागोन। बिथांमोनहा रंजानानै दसे मेंनाय देहाखौ मेंगाहोनो ब्रेडजों आरो माखासे थालिर फस्ला बेदरजों एवनाय जागासिनो दङ। माखासेया जाखांबाय आरो दा मोसाबावनो नागिरदों। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। दा सासे जोंनि गामिनिनो फंबाय मिजिं ब्रह्म फंबायनिफ्राय सोंनानै मिथिनानै लाबावनि बिथांमोनहा रंजालि बैसागुखौ माबायदि रंजागासिनो एसे फोरमायहरदो आंनि चेनेलाव। आच्छा, खुलुमबाय बयनिसिमबो। गिबियाव बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाहैबाय। आच्छा, जोंथ' मैयानिफ्रायनो रंजागासिनो आरो दाबो रंजागासिनो दं आरो दा रंजाहैबावगोन गामियाव। जोबोरैनो रंजागासिनो। मैया अखा हानानै आद्रा थादों आरो बिराद दुखु मोनदों आरो नोंसिनि लाइभ भिडिअखौ आं नायबाय थादों। आच्छा दे, होमबा दा गामियाव लोगो मोनगोन। नायलांबाय थागोन हागोन, सिन्था गैया। जोङो जि बड'सा इउटुब चेनेलनिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। मानोना नोंथाङा जोंनि मोनफ्रोमबो जोंनि भिडिअ हाबाफारिफोरखौ कभारेज खालामो। दा जोङो बे खुसियावनो नोंथांनि न'खरावबो जों दाहाय एसे मोनाब्लि जोङो थांनाय जागोन। जाहाथे नोंथाङा जोंनि थाखाय जोंनि मेंगानाय देहा सोलेरखौ एसे मेंगा होनो थाखाय जाहाथे जोंनो जुइस लायनानै बेबस्था खालामनो बेखायनो आसा खालामनाय थाबाय। एसेनोसै, नाजानोसै गंबेसे जुइस लांनो हायो। दे दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बानजायनाय लांदां बैसागुआव जों आलारि सोरां ख्रिस्टि आफादा बेवहाय बाहागो लाफैदों। नै बिथाङा रंजालि बैसागुआव जोबोरैनो जोंखौ थुलुंगा होदों। माने आरो खाम दामनो बिथाङा माने दा बिराद आखा फाखा आरो मेथाइ रोजाबनायाव जोबोर आखा फाखा। बिथांनि मुङानो जाबाय रंजालु ब्रह्म। दा जोंनि रंजालि बैसागुआ रंजालु नङाबा बुंजाया जोंना फालिनांगौआ। दा आरो फारि देखायलांना आलारि सोरां बिसोरो जेरै आलारि सोरां एरैबारे सोरां जोंसारनाय, गाननायजों जोमनायजों ओरैबादि मोसानाय मुसुरनाय जेरावबो आखा फाखा बिसोरो। जानायाव लोंनायाव जेरावबो अभाब होआ जोङो। आरो दिनै दा माबा माबि जाहोदों स्पेसियेल। बे गासिबो दस्रा गुबुन रावबो गैया बेवहाय, जोंनिनो गोजा। आच्छा, माबादि मोनखो? जोबोर मोजां मोनदों। मोजां मोनदों। गोथाव जादों। स्टुडेन्ट आर्टिस्टफ्रा गासिबो जे ब्रेडजों बेदर ओमफ्राय थालिर फस्ला होदों, बेजों जे जोङो जादों आरो जों गोजोननाय मोनदों। दा जोङो जानानै जोङो लासैनो जोङो गामि साफ्रोमबोनि न'खराव जे स्टुडेन्टफोरनि बा आर्टिस्टनि न'खराव जोङो हाबहैगोन आरो जों ज'यैनो जोङो बैसागुखौ फालिलांगोन आरो जोङो बेयाव मोसानानै जोङो जोंनि ख्रिस्टि जे मोसाखावरि हान्जानिफ्राय जों ख्रिस्टिखौ जों फारि दिन्थिलांगोन। गासिबो आइ आफा बोराइ बेंथनखौ जोङो बयनोबो जोङो जे जोंनि गाहाम हामलायनाय आरो जोङो सनमान लाखिनानै मान लाखिनानै जोङो मोसानाय ख्रिस्टि आफादखौ जोङो दिन्थिबोगोन। बेयावनो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। दा जोङो रंजालि बैसागुखौ माने माबोरै फालिबोगोन बा माबोरै फालिगासिनो दं। जोङो माने जोङो निसा बुस्थु लानानै गावखौनो माने निसाजों गफब होनानै जोङो रंजानो सानाखै। जोङो रंजालि बैसागुखौ रंजा बाजायै बेबादिनो गावनि हारिमुखौ माने लाखिनानै सोदोमस्रि गोनां मोनसे जों हारिमुजों जोंनि रंजालि बैसागुखौ रंजा बाजायैनो जों बरायगासिनो। कुनु बाहाय जौ जुवा जोंनाव जेबो गैया। जोङो जेखौ
माने जे जों रंजानांगौ बेनो जाहैबाय रंजालि बैसागुखौ रंजानायजोंनो जोङो रंजायो दा बिनानावा बारा जेबो जालाबाया दा बिनानावा जोबोर माने बिराद खम माने जायो बियो जायनि थाखाय जोङो एसे रागाबो जोङो दा बाराबो मोसानो हायै जालांगासिनो बिथाङा जानाया खम जादों दा बिनानावा माने सानसेयाव गरबेसे माइरं जानानै थांनानै थायो फालाय ओंखामखौ बुरजा जायोना जाया जायो ओमफ्राय फुङाव मा जाबोआ ओंखाम जादों बिनानावा फुङाव ओंखाम जाबोखादोंनो दा बेखायनो जाजोबासै आं ओंखाम जाबाखै ओमफ्राय दालाय बेसे बुरजा हाखो जानो हायासै बानलु जानो हाया बेहा मोजां बेहा स्पिन लायो बेहा जेरावखि ओंखारा स्पिन लानानै माने जोंनि आलारि सोरांखौ गाजा गोमजायै जोङो थाबथानाय गैयालासे खुनु पेलें खालामनो लासे जोङो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ माने गाजा गोमजायैनो जों बारहोगासिनो गोजोन्थों आखायाव दंखाब्ला आलो गोजोननायजों जालांगोन जों खारसन जोंनाव खारसन आगै खारसन जोंनाव जोंनि रावालाय मेरे दिल सिङाव जायगा लानाय भेरि गुड सासे लायना फैदों जोंबो मोजां सानलै आगै दखनालाय गानदों समायखांनाय गोमा बाराखै जोंनावलाय देलाय मालाय सेला हेबनाय हाबाब नोंनो जागोन आंनि जिउनि सना नों